बाथौ रिजर्टआव फैदों दिनैसो फार्स्ट टाइम बै जाग्रा लोंग्रा खाम जथा नांगाल जुंगाल जेखाइ खबाइ सेन खखा बिथिंजाय दंजोबो दं जों थानायथिं लावथाइ नांगाल जुंगाल गायहेन उवाल गासिबो दंजोबो। बाथौ रिजर्ट नै मुखिया हेलेना गायदोंमोन ना रिजर्ट साइस नुयोब्रा बाथौ खुलुमो जथरना हानाय बानायनानै मोजां होनाबालाय रेगा थालांगोन नङा देनां बावनाय नङा उमुक उमुक दंमोन होननानै खेराइ मोसानाय बाथौ खुलुमनाय लामाया बबेथिं ओरैसो बे जायगालै बाथौ रिजर्टआव नै हाउ बिउटिफुल उन्दैफोर गेलेग्रा नायनो नागिरदों ट्रेनबो गाखोनो मोनो सुइमिं पुलबो दं चिरांनि बाथौ रिजर्ट उन्दैफोर गेलेग्रा फेमिलि फैनो बिराद मोजां बे जायगाया सिङाव हाबनोसै दानिया मा दं दै गैया दै दङ दुगैनोथ' गाखोग्रा गैया बै सानाव ह'लसो हाबग्रा गैया हाबग्राखौ दा नांजा कृष्णाब्रा केमेरा खेबजायो स्टुडिअ ओइ थांनानै दुगैदों नै मालाय दुगैदों रिजर्टआव सुइमिं पुल दुगैफैनांगौलै खनसे गोनां गाखोलाय बोलो फोरोंनाय बावनो इसिनिखौ नुवाखै नामा ट्रेन गाखोनो माने दुगैनोसै लोगो मोनफैबायनो गाय फैरायफैनाया दुद्रुहैलाय बाहायदेन बेसेबां बेनालाय टिकेटआलाय ट्रेनबो गाखोनो मोनो नै रिजर्टआव गाखोनानै दुद्रुलायबावदों सुइमिंआ 200नो सिम्पोला 200 थाखानो दुगैयोबा ओंखारलाय दुद्रुलायदा ब्लगार गैयालै दिनै दुद्रु दे दुद्रु मालाय नै स्लिपफ्रा फैबाय सालायगासिनो दुगैना 200 नोलै
आरो हिमालयखौ बारना ओरै फैयो आरो जोंबो दा गाखोगोन नायबाय था जाग्रा दंजोबो गाखोलां नोङो दुदुलाय बिरां गोसोबायदि बिन्दास इउटुबार बाव नामा इउटुबार गन्था नों सिफायनो हायो नामा दुदु दे अन्थाइया जाम्बा जाम्बा गिलि गाखोबाय आसोला आयौ होसै सौग्रावलायो हिट Oh no! Resortआव गोसोबायदि खालाय मोनो नो दैफ्रा मोजाङै आरोबाव गाखोबायनो बरियाखा दुदु गैया बेनाबो जायलायबाय आव हेभि अरे हो आउ नो बरिया मायाव दंफैयो दा रिजर्ट चिराङाव दंफैयो रिजर्टआव हटेल एकदमबारे नोरजै जानाय लोंनाय दंजोबो नैबे जाहैबाय बेरायफैग्रा नैबे उन्दैफोरनि थाखाय बानायदों बेहाय आरो हौरैजाय सुइमिं दङ नैबे मोनायाव ओरैबायदि साइज नुयो आरो बेखौ बिराद मोजां नुयो लाइट दंजोबो नैबे नै बे लाइट जोब ओरैबायदि समायना बुंनो हाया आरोखि बिराद मोजां गोजोननाय मोनगोन बिबार बारिजोब गासिबो बेयाव उन्दैफोरजों नै बिराद मानसिफोर दंफैयो बिराद मानसि दं हावरजायनो बै नैबे वालबारानो हावरजाय सुइमिं दङ देखो ये हमारे आर्मी है ये वाला ये टीला भैया ये ट्रेन है माने उन्दैफोर गाखोग्रा 50 थाखा लायो ओमफ्राय बैयाव सुइमिंआव 200 थाखा लायोनो सुइमिंखौ दुगैयोबा ओमफ्राय नैबे ट्रेना 50 थाखा गाखोनायावनो क्लिन आरोखि ना आराम बैयाव फांसन जायो बे फांसन जाग्रा जायगा सेंग्रा सिख्लानि थाखाय बिराद मोजांलै बे जायगाया बिराद बरिया सेंग्रा सिख्लानि थाखाय बिबारफोरखौ नायनो हागोन नै समायना रमायना बेरायफैनो हागोन हेइ नोंथां मोजाङै ना बिबारफोरनो ओंखायनोथ' नोंखौ लिस्टआव लानो थिनदोंब्रा मिथिखायोना आं बे जायगाखौ बिदि होननानै Assalamualaikum. Deh bahain banai deh.
Udah. Ra. Ikan. Itu aja. Balik. Dekat daw. Janw. Daurab jwbwrफ्रा salam alaikum. गाखो उठाव बहुत अच्छा है ना बहुत अच्छा है salam alaikum Anggal गथ'फ्रा बिराद दुगागा सिख्लाफ्रानो एवार्ड जरेगा गेलेदों बेराय फेमिलि रिजर्ट दुगैग्रा सुइमिं पुल बियो फेमिलि फंबाया माबाखौनो खोख्लैयो स्टेप बिस्रासो बिसोरो बिस्रा गाखोनो मोना आरो नोंनिबा मालाय गाखोनायखौबो दाय जायो नै आयौ Ya hurगोन नोंनाव फैसा दं ट्रेन गाखोनो नागिरदों ट्रेन जों जाखाबाय नोंसोर गैला ड्राइभार बिथाङा नै खामानिया सिगां गासिनो ट्रेन नै सासे लास्टआव गाखोबाय सालेमोन होखोदो बोरैबा हिजराफोर फैसा मागिला फैगोन दे एसे खेल जा नों ओरै थालाय नै ड्राइभारा जोंना सालुखर नै बे हिमालय हाजोखौ गिदिंगोन ओरै गिदिंनानै नैबेजों फैगोन आरो ट्रेन गाखोदों दिनै ट्रेन गाखोबाय ट्रेन नै ट्रेन फंबाय नाहरलाय बाहाय ट्रेन गाखोदों गुवाहाटि गिदिंबाय नै बेल दामोनलै ड्राइभारा गिदिंबाय हाजो बाथौ रिजर्टआव ट्रेन गाखोदों बरिया नैबे हाजोजों गिदिंनो मोनबाय थादों अनेक रोखोमनि गाखोग्रा दं नै जों बेरायखांनानै ओंखारबोबाय दानिया जों थांनोसै जोङो दा गेटनि बाहेरायाव थांसिगोन भिडिअखौ जोङो बारा गोबाव खालामनो जायासै जोङो माबा मोनसे खामानिनि थाखायसो फैदोंमोन बे जायगायाव ओरैनो ब्लग बानायबाय दानिया आं भिडिअखौ फोजोबनोसै एसेयावनो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबाय था बाय बाय